तालिबानखौ हेफाजाब होना फेसबुकआव पस्ट होनानै बाक्सानि सासे खौरांगिरिया खाजायो। बाक्सा जिल्लानि सालबारि कालपानिनि थागिबि राफिकुल इस्लामा तालिबानखौ हेफाजाब होनानै फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामनायनि दायाव पुलिसजों खाजाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला राफिकुल इस्लामा सासे खौरांगिरिबो। खौरांगिरि महरै इ-निउज एनी टाइम इन्डिया आरो प्रात टाइम खौरां बिजोङाव खामानि मावोमोन। राफिकुल इस्लामनि हेंथायै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबरथना पुलिस आउटपस्टआव 160/21 नंनि केस थिसननानै 66 ITIN नि गेजेरजों खौरांगिरि राफिकुल इस्लामखौ खानाय जायो। तालिबानखौ हेफाजाब होना फेसबुकआव पस्ट होनानै बाक्सानि सासे खौरांगिरिया खाजायो। बाक्सा जिल्लानि सालबारि कालपानिनि थागिबि राफिकुल इस्लामा तालिबानखौ हेफाजाब होनानै फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामनायनि दायाव पुलिसजों खाजाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला राफिकुल इस्लामा सासे खौरांगिरिबो। खौरांगिरि महरै इ-निउज एनी टाइम इन्डिया आरो प्रात टाइम खौरां बिजोङाव खामानि मावोमोन। राफिकुल इस्लामनि हेंथायै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबरथना पुलिस आउटपस्टआव 160/21 नंनि केस थिसननानै 66 ITIN नि गेजेरजों खौरांगिरि राफिकुल इस्लामखौ खानाय जायो। तालिबानखौ हेफाजाब होना फेसबुकआव पस्ट होनानै बाक्सानि सासे खौरांगिरिया खाजायो। बाक्सा जिल्लानि सालबारि कालपानिनि थागिबि राफिकुल इस्लामा तालिबानखौ हेफाजाब होनानै फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामनायनि दायाव पुलिसजों खाजाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला राफिकुल इस्लामा सासे खौरांगिरिबो। खौरांगिरि महरै इ-निउज एनी टाइम इन्डिया आरो प्रात टाइम खौरां बिजोङाव खामानि मावोमोन। राफिकुल इस्लामनि हेंथायै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबरथना पुलिस आउटपस्टआव 160/21 नंनि केस थिसननानै 66 ITIN नि गेजेरजों खौरांगिरि राफिकुल इस्लामखौ खानाय जायो। तालिबानखौ हेफाजाब होना फेसबुकआव पस्ट होनानै बाक्सानि सासे खौरांगिरिया खाजायो। बाक्सा जिल्लानि सालबारि कालपानिनि थागिबि राफिकुल इस्लामा तालिबानखौ हेफाजाब होनानै फेसबुकनि गेजेरजों पस्ट खालामनायनि दायाव पुलिसजों खाजाबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला राफिकुल इस्लामा सासे खौरांगिरिबो। खौरांगिरि महरै इ-निउज एनी टाइम इन्डिया आरो प्रात टाइम खौरां बिजोङाव खामानि मावोमोन। राफिकुल इस्लामनि हेंथायै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबरथना पुलिस आउटपस्टआव 160/21 नंनि केस थिसननानै 66 ITIN नि गेजेरजों खौरांगिरि राफिकुल इस्लामखौ खानाय जायो।